मा नामलै Olix बेसेबां क्लास LKG LKG वाव ओमफ्राय नों दा अफाय थांनो नागिरदों बे बुलेटजों बेजों जों दा बालांगियाव फुजा जाहैनो थांदों बालांगियाव ओमफ्राय मा गेलेगोन नोङो दावदै खेला ओमफ्राय थेंगारि नागिरथला अरुप्लेन ओमफ्राय बे सेन्देला बेसेबां दाम लानाय बेयो औ 1000 ओमफ्राय नों मा जागोन हेलौ लोगोफोर आंनि इउटिउबखौ साबस्क्राइब खालाम साबस्क्राइब 1 मिलियन बे गारिखौ नों बेसेबांनि बाया नकुथलनि 1 क'रल रोङा रोङो गियार सालायनो बेखौ 200 गियार